खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरांनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया क'क्राझार, चिरां आरो बङाइगावआव दुर्गा फुजाखौ फोरबोनि थुलुंगाजों फालिफैदों। दुर्गा फुजानि समाव नबमीनि गोथार बुब्लियाव आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया शुक्रबारखालि क'क्राझार, चिरां आरो बङाइगावआव गोसो गुदुंजों फोरबोखौ फालिदोंमोन। क'क्राझार टाउननि बर' बाजाराव जारिमिनारि 154थि दुर्गा फुजा फोरबोआव फालिथायखौ जागायजेननानै शर्माया देवी दुर्गानिफ्राय बोर बिदोंमोन, जाय ओनसोलनि फोरबोआरि गोसोखौ गोसोखांहोदोंमोन। बिथाङा दिप' र'डआव दुर्गाबारि फुजा, सुभाषपुली सर्वजनिन दुर्गा फुजा, शान्तिनगर सर्वजनिन दुर्गा फुजा आरो गौरनगर सर्वजनिन दुर्गा फुजाजों लोगोसे गुबुन गुबुन मख'जाथाव दुर्गा फुजा थावनिफोराव सिबिनायाव बाहागो लादोंमोन। गिबि मन्थ्रिजों लोगोसे बिटिआरनि गाहाय प्रमद बरो आरो एमएलए लरेन्स इस्लारिबो दंमोन, जाय फोरबो फालिनाय आरो नेमखान्थिफोराव बाहागो लादोंमोन। क'क्राझारनि थागिबिफोरनो गावनि बिबुंथियाव रामा गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि जासिहरदों। आं आसा खालामो देवी दुर्गाया हेंथाफोरखौ बोखारगोन आरो आसामनि गासै नोगोरारिफोरनि थाखाय गोजोन आरो जौगानाय लाबोगोन। क'क्राझाराव गावनि बादायलायनायनि उनाव गिबि मन्थ्रिया चिरां आरो बङाइगावआव गावनि दुर्गा फुजा फोरबोखौ सोलिहोबाय थादों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायदों फै खोनासंनि। কৈছিলো যে এবাৰ শাৰদীয় দুৰ্গা পূজাত কোকৰাঝাৰত আহিম। কোকৰাঝাৰত ইমান ধুনীয়াকৈ পূজা পাতিছে, সঁচাকৈয়ে দেখি নিজকে খুব ভাল লাগিলে, আধ্যাত্মিক শান্তি পালো। কোকৰাঝাৰবাসী ৰাইজ, বিটিআৰবাসী ৰাইজ, অসমবাসী ৰাইজক মহানৱমীৰ শুভেচ্ছা জনালো। কোকৰাঝাৰত 5খন, বঙাইগাঁৱত 3খন, বাসুগাঁৱত 3খন, এনেকে যিমানখিনি পাওঁ যাওঁ। মই যোৱা 5টা বছৰ দুৰ্গা পূজাত গুৱাহাটীৰ বাহিৰত, কেতিয়াবা বৰাক উপত্যকাত, কেতিয়াবা নগাঁও, কেতিয়াবা লামডিং, হোজাই, ধুবুৰী, এইবাৰ কোকৰাঝাৰ, এনেকে যাতে মুখ্যমন্ত্ৰীজন অকল গুৱাহাটীতে নাথাকি সকলো ৰাইজক লগ পাব পাৰে, তাৰ কাৰণে যোৱা মই 4টা বছৰ চেষ্টা চলাইছো। এইবাৰ কোকৰাঝাৰত পূজা চাম, বঙাইগাঁও, বিজনী, বাসুগাঁও। মই ভাবো যে মুখ্যমন্ত্ৰী এজন গুৱাহাটীতে নাথাকি বা নিজৰ সমষ্টিতে নাথাকি সকলো ৰাইজৰ লগত উৎসৱৰ সময়ত মিলা প্ৰীতি কৰিলে ৰাইজেও আনন্দ পায় আৰু অসমখন বুজি পাবও ভাল হয়। মই এইটোৱে বাৰ্তা দিম যে দুৰ্গাই অসুৱা শক্তিক নাশ কৰে, অমংগল নাশ কৰে, সমাজলৈ শান্তি আনে, পৰিয়াললৈ সমৃদ্ধি আনে। দুৰ্গা পূজাই আমাক সকলোকে একেলগে সমন্বয়ৰ বান্ধোনেৰে থাকিব শিকায়। মা দুৰ্গাই যাতে আমাক नैथि खौराङाव दङ मरिगाव जिल्ला जोबथेसालिनिफ्राय साबा दायनिगिरिफोरा खारखोमादों। साबा खैदिफोरा 7 अक्ट'बरनि मोनायाव मरिगाव जिल्ला जोबथेसालिनिफ्राय खारखोमालांनो हादोंमोन। बे जाथाया सुबिदायाव थानाय रैखाथि राहाफोरनि गोहोमथिनि सायाव गोब्राब सोंलु सिखांदों। रिपर्टफोरा इंगित होयो दि खारखोमानाय दायनिगिरिफोरा हरनि समाव जोबथेसालिनि इन्जुरखौ बारनो थाखाय कम्बल, लुंगि आरो बेडशीटफोरखौ बाहायदोंमोन। खारखोमानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ सैफुद्दीन, जियारुल, नुर इस्लाम, मफिदुल आरो आब्दुल रशीद होनना रोखा खालामनाय जादों। रिपर्टफोरा इंगित होयो दि खारखोमानाय दायनिगिरिफोरा बायजोआव थांनो थाखाय गावसोरनि बेरेकनि लहानि रडफोरखौ सिफायदोंमोन। बिथांमोनहा 20 फुटसो गोजौ जोबथेसालिनि इन्जुरफोरखौ बारनो थाखाय कम्बल, लुंगि आरो बेडशीटफोरखौ जयै खादोंमोन। खौरां मोन्नाय बायदिब्ला खारखोमानाया हर गेजेराव आरो फुंनि 2 रिंगानि गेजेराव जादोंमोन। मरिगाव जिल्लानि पुलिस सामलायगिरि एसपि जों लोगोसे जायगानि बिबानगिरिफोरा आथिखालाव जाथायखौ नायबिजिरनो थाखाय जोबथेसालियाव दं। बे बोसोरनि गिबियाव 18 मार्च 2024 मायथाइयाव तेजपुर मिरुआरि जोबथेसालिया बेबादिनो खैफोदजों मोगा-मोगि जानांदोंमोन, जेब्ला 3 खैदिफोर इंदाजित मण्डल, जहेरुल इस्लाम आरो तुलेश्वर तातिया जोबथेसालिनि सोरगिदिं इन्जुरखौ बारनानै खारखोमालांनो हादोंमोन।
इंदाजिद आलीआ सोनाब बेंगलनि, बबेखानि जेहेरुल इस्लाम आरो तुलेश्वर थाटिहा थेलामाराजों सोमोन्दो दं आरो बिसोरनि सायाव गथ'सा लांखारनाय आरो जिनाहारिजों लोगोसे गोब्राब दायनि दाय दं होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ मार्घेरिटायाव आसाम अनलाइन ट्रेडिं केलेंकारि, सना आरो नोगोद रां जब्द खालामदों, सासेखौ हमदों। आसामाव सोलिबाय थानाय अनलाइन ट्रेडिं केलेंकारिजों सोमोन्दो थानाय मोनसे मख'जाथाव अपारेसनाव गुवाहाटी क्राइम ब्रान्चआ गीतानगर आरो मार्घेरिटा पुलिसजों लोगो नांना माकुम फोथारनि मोनसे न'आव सिग्रोमनायनि गेजेरजों ऋषिराज गगৈ मुंनि सासे सुबुंखौ खायो। बिबानगिरिफोरा गोबां आइफनफोरजों लोगोसे बिस्कुट आरो गहेनाफोर लोगोसे गोबां बिबांनि सना आरो नोगोद 30 लाख रांसो जब्द खालामदोंमोन। सोंखारिजाथाव खाख्रिफोरनि बुथुमनायखौबो जब्द खालामनाय जादोंमोन, जाय फालांगियारि हाबाफोरनि सोमोन्दै गोथौ गोहोम गोग्लैनायखौ दिन्थियो। जेरै नायबिजिरनाया जागायो, पुलिसआ अपारेसननि आबुं सिमाखौ बेखेवनो थाखाय गावसोरनि थांखिखौ सोलिगासिनो दं। बबेखानि नायबिजिरग्रा हानजा आरो गगৈ मोन्नैबो खौरां बिजोंनो जेबो बिबुंथि होआखैमोन। न'नि बिगोमानि फिसाज्ला प्रियांशु गगैआ खौरांगिरिफोरनो जाथायनि सायाव रिपर्टिं खालामनायाव हेंथा होनो नाजादोंमोन। नुगिरिफोरा फोरमायदोंमोन दि बिथाङा बिसोरनि मबाइल फन आरो केमेराफोरखौ खहा खालामनो हुमखि होदोंमोन, जायनि जाहोनाव मोनसे गुलाय-गुजाय नुथाय जादोंमोन। गिबि दावराव-दावसि जासेयावबो प्रियांशुआ खौरांगिरिफोरनाव निमाहा बिनायनि उनाव थासारिखौ गोजोन गैयै खालामनाय जादोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ धुबुरीआव गोख्रै खारनाय एसइउभिजों 4 गथ'साफोरनि जिउ खहा। आसामनि धुबुरी जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादोंमोन जेब्ला गंसे गोख्रै खारनाय एसइउभिआ 4 गथ'साफोरखौ सौग्रावदोंमोन, जायनि जाहोनाव बिसोर जिउ गोमादोंमोन। धुबुरीनि पुलिस सामलायगिरि नवीन सिंहआ बुंदोंमोन दि बे जाथाया गलगनजाव माहारियारि राजालामा 17 नि खाथियाव जादोंमोन। गथ'फोरनि सिनायथिखौ मरियम खातुन, जय रेहमान, आबु रायहान आरो मेहेदी हुसैन होनना मिथिनाय जादों। सिंहआ फोरमायदोंमोन दि बिसोरनि गेजेराव साथामा हरखाबै जिउ गोमायो आरो सासेया देहा फाहामसालिसिम लांनाय लामायाव थैयो। बिबानगिरिफोरा गोख्रैथिजों सौग्रावनायनि थाखाय दायनिगिरि सालायगिरिखौ हमदों। बे गोसोखौ दुखु होग्रा जाथाया सुबुं समाजखौ सोमोनांहोदों आरो बांसिन लामा रैखाथि राहाफोरनि थाखाय खावलायनायखौ थुलुंगा होदों। बाथि खौराङाव दङ बङाइगाव जिल्लायाव पन्चायत बियाबफोरखौ सिमा खानायनि बेरेखायै आसामनि गामियारिफोरा हेंथा सोमावसारदों। आसामनि बङाइगाव जिल्लानि बयथामारि ओनसोलाव गंथाम गामिनि थागिरिफोरा पन्चायत बियाबफोरखौ बावैसो सिमा खानायनि सायाव गोजोननाय गैयैखौ फोरमायनानै हेंथा दिन्थिफुङो। हौवा आरो हिन्जाव सानैबो बे हेंथा दिन्थिफुंनायाव सांग्राङै बाहागो लादोंमोन, जाय गावसोरनि गामिफोरखौ गोहोम खोख्लैनाय खुंथायारि सोलायनायफोरनि बादै जिंगासिखांदोंमोन। सोमावसारगिरिफोरनि गुदि दाबिया दखनागावनि दिन्थि नेरसोन गामियाव मोनसे गोदान पन्चायत गायसननायमोन। बिथांमोनहा धनतलाखौ मोनसे गुबुन गामि पन्चायतनि सिङाव दोननायनि थिरांथायाव हेंथा होदोंमोन, बेखौ बाथ्रा दान्थेनानै दि ढाकनाबारि आरो खाथि-खालानि गामिफोरा जयै मोनसे गुबुन पन्चायत दानांगौ। गामियारिफोरा गावसोरनि जथाय गोनांथिफोरखौ आबुं खालामनो थाखाय ढाकनाबारियाव मोनसे अरायथा पन्चायत मावख' गायसननायजों लोगोसे कायतपारा ब्लक 1, खोन्दो 2 आरो ढाकनाबारिखौ मोनसे पन्चायतआव सोफादेरनो खावलायदोंमोन। बे हेंथा दिन्थिफुंनाया सिमा सोलायनायफोरजों ओनसोलारि गोजोननाय गैयै आरो खुंथायारि लाहार-फाहारनि लुबैनायखौ दिन्थियो, जाय सुबुं समाजनि लुबैनायखौ साबसिनै दिन्थियो। आसाम राइफल्सआ मिज'रामाव 1 कौटिसो नोगोद रां आरो ड्राग्स हमदों। मिज'रामनि चम्फाइआव मोननै गुबुन गुबुन अपारेसनाव आसाम राइफल्सआ बृहस्पतिबाराव 95.45 लाख रांनि जथाय बेसेननि मरिजुआना आरो भारतारि रां जब्द खालामो, जेराव सानै सुबुंखौ हमनो हायो। चम्फाइनि ज'ध ओनसोलाव खालामनाय गिबि अपारेसनाव 5.44 लाख रांनि 7.36 किल'ग्राम गान्जा बोखांनो हादोंमोन आरो सासे 33 बोसोर बैसोनि सुबुंखौ खानाय जादोंमोन। वेंसां चम्फाइआव नैथि अपारेसनाव 90 लाख रां भारतारि रां बोखांनो हादोंमोन आरो सासे 38 बोसोर बैसोनि म्यानमारनि नोगोरारि तानफमां गियानखौ हमनाय जादोंमोन। मोन्नैबो अपारेसना आसाम राइफल्स आरो एक्साइज एन्ड नारक'टिक्स बिफान, चम्फाइनि हानजाफोरजों थि इन्टेलिजेन्स इनपुटनि उनाव खालामनाय जादोंमोन। जब्द खालामजानाय बेसादफोर आरो हमजानाय सुबुंफोरखौ आरोबाव आयेनारि राहानि थाखाय आबखारि आरो नारक'टिक्स बिफाननो गथायना होनाय जादों। स्निथि खौराङाव दङ गसाइगावआव हाग्रानि मैदेरनि गोथै देहा मोनदों।
रायमना सोनाब हाग्रा रेन्जनि सिङाव थानाय बल्लामजरा गामियाव मासे हाग्रानि मैदेरनि जिउ गैयै गोथै सह मोननाय जादों। थागिरिफोरा सन्देह खालामदों दि ओनसोलाव दैनि थाखोआ बांनायनि जाहोनाव मैदेरा खाथिनि रायमना हायुङारि पार्कनिफ्राय खारलांदोंमोन जानांगौ। गामिनि सुबुंफोरा थैनाय मैदेरखौ नुदोंमोन, जायखौ मोनसे दैयाव थाबथाना थानाय मोननाय जादोंमोन। थासारिनि गोनांथिखौ मिथिनानै बिथांमोनहा मैया मोनायाव हाग्रा बिफानखौ सांग्रां खालामदोंमोन। हाग्रा बिफाननि मावख'गिरिफोरा थावनियाव सौहैयो आरो मैदेरनि गोथै सहखौ दैनिफ्राय बोखांनो थाखाय गोसो होनानै खामानि मावो।